April जानो गोनां बिधानसभा बिसायख'थियाव 43 नं तामुलपुर बिधानसभा बियाबाव एनडिए बिजाथि बिस्वजित दैमारिखौ देरहासार खालामनो थाखाय गोबां रायजो राजाफ्रा बिजेपि दलखौ मदद खालामफैदों। शनिबारनि मोनाबिलि समाव तामुलपुर जिल्ला बिजेपि मावख'आव जयनिं हाबाफारि जानानै थाङो। बे जयनिं हाबाफारियाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि मावथि बिबानगिरिफ्रा 100निबो बांसिन भारत जनता पार्टीआव जयनिं जायो। समनाथ बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो दि इउपिपिएल दोलोआ हारसिं आरो इउपिपिएल दोलोआ सरकाराव गैया। इउपिपिएल दोलोआ बिधानसभा बिसायख'थिखौबो हारसिङै गेलेदों। रायजो राजाफोरा जाय दोलोआ सरकाराव थायो बे दोलोजोंसो रायजो राजाफ्रा थाफायो। बेनिखायनो रोखादि एनडिएनि बिजाथि बिस्वजित दैमारिया देरहानाया 100% रोखा। जोंनि तामुलपुर जिल्ला बिजेपिनि मावखुलियाव मोनसे जयनिं हाबाफारि जों लानाय जादों आरो बे जयनिं हाबाफारियाव 100निबो बांसिन विभिन्न राजनीतिक दोलोनिफ्राय जोंनि बिजेपि दोलोआव जयनिं जाफैदों आरो जोङो दिनैनि जि जयनिं हाबाफारि बेनिफ्राय जोङो मिथिनो हादों जे गोबां माने जोंनि तामुलपुर बिधानसभा समस्तिनि रायजो राजाफ्रा दिनै बिजेपि बा एनडिएनि बिजाथि बिस्वजित दैमारि बिथांखौ देरहाहोनो थाखाय बयबो लैहोर लैहोर ओंखारबोनानै हेफाजाब होफैनायखौ जों नुदों आरो दिनै बिस्वजित दैमारि देरहानाया रोखा जाबाय। दाथ' जोंहा एनडिए हिसाबै जोङो बिजेपि एजिपि बिपिएफ बेवहाय गेलेदों। दा इउपिपिएल हानजाया नोंथांमोना मिथिगौ बिथांमोना दिनै हारसिं आरो बिथांमोना दिनै सरकाराव गैया। बिटिसिआवबो बिथांमोना सरकाराव गैया आरो ओरैबो एनडिएनिफ्राय जेनेबा एक्सट्रायै गेलेदों। बे हिसाबै रायजो राजाफ्रा जाय हानजाया जाय दोलोआ सरकाराव थायो बेजोंसो रायजो राजाफ्रा थाफायो। बेनिखायनो जोङो रोखा दिनै एनडिएनि बिजाथि बिस्वजित दैमारि देरहागोना माने 100% बेयो रोखा आरो। गोदो बिजेपिनि सायाव जोंनि बर' सुबुंफ्रा एसे साननाया एसे आलादामोन, नाथाय दा जोंनि बर' माहारिनि गोबां रायजो राजाफ्रानो दा साननाया सोलायबाय। गासैबो बिजेपियानो जोंनि बर'नि थाखाय मावबोदों। 2003 मायथाइनि जि बिटिसि एकर्ड बेखौबो बिजेपि हानजायानो मावबोदों। दिनै 2020नि जि बिटिआर एकर्ड बेखौबो बिजेपि दोलोआनो मावनानै होदों आरो जि बर'नि राव बेखौ 90 सिडुलाव सोनाय बेबो बिजेपि हानजायानो। गासैबो बर'खौ जुदि अनसायदोंब्ला बिजेपि दोलोआनो अनसायदों आरो बिनि बादै जा गोरिब गुन्द्रानि थाखाय जिबायदि आसनि लादों, गोरिब गुन्द्राखौ माने एसे जौगाहोनो थाखाय आरो बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय जिबायदि हाबा मावदों बेफोरखौ नुनानै दिनै बर' रायजो राजाफ्राबो बुजिनो हाबाय जे बिजेपि दोलोआ मोनसे मोजां हानजा आरो बियो गोरिब गुन्द्राखौ अनग्रा मोनसे हानजा आरो रायजोनि जौगाखांनायनि थाखाय खामानि मावग्रा मोनसे हानजा। दा बुजिनायनि थाखाय जोंनि बर' रायजो राजाफ्राबो लैहोर लैहोर जोंखौ मदद होनो थाखाय आवगायबोदों। হয়, প্ৰথমতে মই আজি যিসকল আমাৰ ইয়াতে আহি বিভিন্ন দলৰ পৰা যোগদান কৰিলে তেখেতসকলক মই ভাৰতীয় জনতা পাৰ্টি তামুলপুৰ জিলাৰ তৰফৰ পৰা অশেষ অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু তেখেতসকলক আমি স্বাগতম জনাইছোঁ। মানে শতাধিক আজি মানে বিভিন্ন দলৰ পৰা আহি আমাৰ মাজত জইনিং কৰিলে আৰু সেই জইনিঙত আমি বহুত উৎফুল্লিত। আপোনালোকে সকলো গম পাইছে ইমান স্বতঃস্ফূৰ্তভাৱে আজি বিভিন্ন দলৰ পৰা আমি মানে বিভিন্ন কাৰ্যকৰ্তা আহি পেলাই আমাৰ ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ নীতি আদৰ্শক মানে ভাল পাই পেলাই জইন কৰিছে। তাৰ বাবে আমি বহুত উৎফুল্লিত ভাৰতীয় জনতা পাৰ্টি তামুলপুৰ জিলাৰ তৰফত। নিৰ্বাচনটো আমি খুব সুন্দৰে হ'ব। আমি গোটেই বিটিডি অঞ্চলত আমি ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ 4টা সমষ্টিত আমি খেলিছোঁ আৰু সেই 4টা সমষ্টিত আমি নিশ্চিত জয় হ'মেই। আৰু তাৰে লগতে আমাৰ এলায়েন্স দল আমাৰ হাগ্ৰামা মহিলাৰী দল বা বিপিএফৰ তেখেতসকলে 11টা খেলিছে। সেই 11টাতো আমি খুব সুন্দৰ মানে ৰিজাল্ট কৰিম বুলি আমি আশাবাদী বা আশা কৰিছোঁ।